हेल' लोगोफोर बे समाव मोनसे गोदान भिडिअ लाबोदों आरो बियो एसे आलादा जागोन। दानिया जोङो नुनो मोननाय जागोन मा फरायसाफोर एबा गथ'फोरखौ जोङो स्पेसियेलि क्लास 1 आरो 2 एक्चुअलि क थाखो बेनिफ्रायनो क थाखो थाखो 1 थाखो 2 बे मोनथाम थाखोनिखौ जोङो न'आव अ आ इ एबा गारां हांखोफोरखौ जोङो माबोरैजाय फोरोंनो एबा माबोरै सोदोब दाहोनो बेनि प्रेक्टिस नोंथांमोननो लाबोनाय जादों। बेवहाय अदेबानि बेफोरखौ क्लासाव स्कुलाव फोरोंगिरिफ्रा थोजासे फोरोंखायो जानांगौ, नाथाय जायफ्रा फोरोङाखै बिथांमोना दुखुनि बाथ्रा। नाथाय जायफ्रा सोलोंदों एबा सोलोङाखै मोननैबो न'आव थानायाव जोङो ओरैनो थास्लायस्लाय आथिखालाव जिहेथु मबाइलाव बेस्थ' जाना थायो जोंनि साफ्रोमबो गथ'फोरा, दा बेयाव सिनेमा नायनानै गारस्लायस्लाय एबा माबा मोनसे गेम गेलेनाय नायस्लायस्लाय जोङो नैबे गारां हांखोनि हुदाफोरखौ जोङो खालामनो हागोन एबा प्रेक्टिस खालामनो हागोन। ओंखायनो नोंथांमोना जुदि गेदेर हिसाबै उन्दैफोरनो होयोबा मोजां जागोन आरो। दानिया फैदो नायदोनि गारां हांखो एबा जोंना गारां रिंसारथि गिदिरफोरनि थाखाय। दा बाहाय दङ जोंना मा नैखौ मा होनोमोन अ, बेनिफ्राय आ इ गोलाव बेया नैबे अ आ इ गोलाव, बेनिफ्राय उ नैबे उआ गोलाव, नैबे उ नैबेहा उ, ओमफ्राय नैबे रि ए ऐ औ बेबायदि अ आ इ उ रि ए ऐ औ। खायफा बेखौ होनो फोरोंगोन मा अ आ गुसुं इ गोलाव इ, बेनिफ्राय उ गोलाव उ एबा गुसुं उ गोलाव उ, ओमफ्राय रि ए ऐ औ। दानिया बेखौ बिदिल' बुङोबा मोनसे गोरोन्थिया मा जोंना नैबे अ आखौ बुंनायाव जेबो गोरोन्थि जाया, नाथाय इ गुसुं इ होननायाव बे गुसुं इनि सुरखौ मा होननाय जाखो बुजिला, ओंखायनो गोलाव इ होननानैसो फरायनाय जागोन। नाथाय जोंनो एक्सुवेल इखौ माने सुर बोहैनांगौ जोंना मा इ बे सुरखौनो गोलाव इखौनो बुंखाथारनांगौ जायो। ओंखायनो गथ'फोरखौ जों ओंखायनो बुंनांगोन गथ'फोर बा फरायसाफोर जुदि नायदोंबा इ बेखौ बुंनांगोन, होमबासो सुरा जागोन। ओमफ्राय दाना उ बेखौ बुंनांगोन। दानिया फैदो जोङो सावगारिजों लोगोसे नायनानै गेलेनानै बुंदिनि। दानिया नायदो बावहाय जोङो नुदों मा सिगाङाव अ, जोबोद गिदिर आखरजों जोंना बे मा अजों मा जायोनो सावगारियाव मा नुदों जुनार अमा, अ म आखार एबा आ महर अमा। दानिया मोनसे नुबावबाय जों ओरै आगदाथिं नायबा जिबौनि नामा मा होनो बेना अजगर बे। बेनिफ्राय ओरैजाय नैबे नुदोंमोन जों मा गोजौआव अखाफोरखौ मा लिरदो नायदो होमबा अखाफोर एबा अ ख आखार फ ओखार र अखाफोर। बे बेखौ आखार इखारखौ फोरोंगिरिफ्रा आ महर महर होननानैबो बुंगोन। बेनिफ्राय नैबे मोनसे नुदोंमा नैबाव अर जोंदों। दा अर जोंदों बा अरनि महरा मा होनो लिरनायाव नुगोन जों मा अ आरो र अर, अमा अजगर अखाफोर अर, अमा अजगर अखाफोर अर अनि। बिनिया दानिया नायदो नैबाहाय मा नुदों आ महर जोङो नैबे 1 नाम्बाराव नुदों नै सोरबा बुरै दङ, बुरैया मा लादों थखन लादों। होमबा जों बेबायदि मानसिखौ मा बुङो आबै। होमबा आबैया माबायदि लिरदों नायदो आ ब ऐ महर एबा आ ब ऐखार आबै बिदि आरो। बेनिफ्राय दङ नैबेहाय मा फिथाइ नुदों जोङो मा फिथाइ आपेल एबा आपेल। दा बेखौ जों आपेल लिरनोबा मा लिरदोंनो आ पे ल आ प एखार ल आपेल बे। बेनिफ्राय नायदो नैबेयाव आरो आजोंबाव मोनसेबाव नैबे फिथाइया मा होनो नामखौ सिनायाखै, मुं सावगारिखौ सिनायाखैबा नायनोसै जोङो मा होनदों उनिसाद आं ग उ र आंगुर उनिसार ग उ र आंगुर। बेनिफ्राय दङ नैबेहाय मा नैबेयो आसि
थिखोदों खेबसेनो मोनबा थारमाने आखाइ दा आखाइखौ जों मा होनो आखाइ एबा खआखार इ आखाइ अब्ला जोङो मा आजों मा मोनखो आबै आपेल आंगुर आखाइ ओमफ्राय मोनबाय बेनिफ्राय नायनोसै दाना इ नैबे जाहैबाय जोंना मा इ गुसुं ओमफ्राय नायदो नै सावगारियाव नुदों मा सिनायाखै सिनायदोंबा सिनायदो होमबा बेनि माबानो इ थ आ इटा इ थ आ इटा इटा बेनिफ्राय नायदो ओरैजाय नैबाव बिलाइ नुदों मासे बिलाइ मा बिलाइ बेयो नायसै इ न द इ इन्दि होमबा इन्दि ब इकार बि इ ब इकार बि ल आखार इ बिलाइ इन्दि बिलाइ बेनिफ्राय नैबेयाव मा नुदों जोङो नै माइनो बे माइ फिथाइ गोथां म आखार इ माइ म आखार इ माइ आरो नैबाव मा नुदों नै मटर गारियाव नुनाय बेसाद बे मा होनो इ न इन ज इकार जि न इन्जिन इन्जिन इ न ज इकार न इन्जिन होमबा जोंना इजों मा थांखो इटा इन्दि बिलाइ माइ इन्जिन बेनिफ्राय नायदो गोलाव इ एबाराव इ गोलाव गोलावै बोनांगोन इ होनबा जोंना इगल इगोल इगोल दाउ बेनिफ्राय नायनोसै नैबाय नै जोंनि मुसलमान एबा बर'फ्रा जेखौ बांगाल होनो बिथांमोननि मा सिबिसालि बिसोरो गोबालायदों नै मा होनदों बेखौ इद बेबायदि होमबा मा जाबायनो इगोल इट बे बेनिफ्राय फैनोसै नोंस्रा मा फैयो इनि उनाव मा फैयोमोन नैहाय नुबाय बे मा जुनारनो नायसै दाना उट बेनिफ्राय नैबे मा होनो न'नि गोजौ बाहागोखौ मा होनो न'नि गोजौथारखौ उखुम उ ख उखार म उखुम ख उखार म उखुम बेनिफ्राय दङ नैबे नायदो मन्दिर मोनसे मा मन्दिरनो बेनि नामा म आखार नयदन्द न'जों द दाजाबनाय नयदन्द उमानन्द मन्दिर म नयदन्द इखार र मन्दिर उमानन्द मन्दिर बेनि नामा मा नाम दं मन्दिरना उमानन्द मन्दिर ओमफ्राय नैबेनानो मा होनो नैबे इन्जुर नुदों इन्जुरखौ इंराजियाव मा होनो वाल उ वागब आखार ल उ वागब एबा उ आखार ल वाल बेखौ होनदोंबा उजों मा मोनखोनो उट उखुम उमानन्द मन्दिर उवालबो लिरनो हागौमोन ना जोङो मा माइ सौग्राखौ बेनिफ्राय नायदो नैबे गोलाव बेयो बेनिबो मा दं नैबे मा मुथा खानायनो नायसै उल बे ओमफ्राय बे खुन्दुं नुदों खुन्दुङाबो मानिनो उल ख उखार खु नयदन्द उखार उनिसाद मा जाखो खुन्दुं होमबा मा जाखोनो उल खुन्दुं बे उल खुन्दुं खुन्दुं बे दानिया नायसै उनि उनाव मा फैयो बेयो बाव नायसै होमबा नैबे मा नुदोंनो सादु बोराइखौ मा होनोमोन ऋषि स इकार सि ऋषि इकार सि ऋषि बेनिफ्राय मा नुदों बाहाय बिजाबनि नाम बे बिजाबनि नामा मा होनो बिजाबनि नामा मा होनो रिक ब इकार द बेद रिक बेद बेबायदि मा जाफैबाय बेयाव ऋषि रिक बेद रिजों बानायनाय रिजों होमबा नैबे सादुआ ऋषि आरो नैबे बिजाबा रिक बेद बे बेनिफ्राय फैदो नैबे दाना रिनि उनाव फैबाय एयाव जोंहा मा होनो नायसै एयाव मा नुयो
ए महर एनिफ्राय नैबेयाव मा नुदों लान्जाय गोलाव एन्जर सावगारियाव नुदों ए न जर एन्जर बेनिफ्राय मा नुगोन नैबेहाय नै एम्फौ गोथां दङ मानो एम्फौआनोखा बेनि नामा ए मयफम्फ मजों फ दाजाबनाय मयफम्फ औखार ए मयफम्फ औखार एम्फौ बेनिफ्राय नै नुदों बाहाय बिसिनाखौ मा बुंबावनो एम बेनिफ्राय मा नुदों बेयाव एम्बुखौ माबायदि लिरदोंनो ए मयबम्ब उखार एम्बु ए मजों दाजाबनाय उखार ए मयबम्ब उखार एम्बु दा होमबा मा नुखो बाहाय जोङो एन्जर एम्फौ एम्बु बेनिफ्राय फैदो ओइ फैबाय नै दाना मा महर ओइजों मा नुदोंनो मैदेरखौ मा होनबावनो ऐराबत ऐ र आखार बथ ऐराबत आरो फारसेथिं मा नुदों नै बिफां नुदों बिफाङा मा बिफांनो ऐरान ऐ र आखार न ऐरान मा नुखो ऐराबत ऐरान बेनिफ्राय मा नुदों जों एबाराव ओआ जाफैबाय दाना नै महर नैबे मा नुदों जाग्रा बेसाद नुदों मा जाग्रा बियो मा बुस्थु बे जाग्राया उनिसाद ओं ख आखार म उनिसार ख आ महर म उनिसार ख आखार म ओंखाम फारसेथिं नायदो बेखौ नुदों थौआ मा थौनो बेयो एखेयानो नै ओंखाम द ओखार दो उनिसाद ओं ख आखार खा म ओंखाम द ओखार दो ओंखाम संग्रा थौ दो थारमाने अब्ला जों मा मोनखो जोङो ओंखाम दो उन्दैबो जानो हागौ ओनसोल जानो हागौ ओमफ्रायबो जागोन बेबायदि जोबथाया जाहैबाय जोंना मामोन गारां हांखोआव नैबे मा औ मा बिफां नुदों नैबेहाय औजों वाक बवाखार औवा आखार वा औवा आखार वा औवा बो होनो वाकबो होनो आखार वा औवा बे मोनसेयाव मा नुदों नैबा नै मा दाउ माबा दाउ गोसोम खुगा सिदों नायदो मा नुदों क औखार खौ ओमफ्राय क औखार खौ खौऔ थारमाने बे दाउनि नामा दाउ खौऔ बे दाउआ दाउ खौऔ होमबा औजों जों मोननै सोदोब मोनबाय औवा दाउ खौऔखौ औवा खौऔ वाक बवाखार वा औवा क औखारखौ खौऔ बे अब्ला बेखिनि गारां हांखोनिफ्राय सोदोब दानाय न'आव नोंसोरो खनसे फरायबाव प्रेक्टिस सिगांनिफ्राय भिडिअखौ बोनानै नाय नङाबा खनसे बिदि थाथ' फरायलांबाव न'आव प्रेक्टिस खालाम सोलों होनबा जोङो फरायसालियाव गोरलैयैनो रोंहैगोन दिनै हायाखै गाबोन फोरोंगिरिनि सिगाङाव सल फरायहैनो हानाय बायदि बेनिफ्राय खौरां हांखोआव गासै 40ता दङ बुरजाथार बेखौबो नोंथांमोननो लाबोगोन लासैनो न'आव थानानै फरायनो हानायनि थाखाय सुबिदा बादि प्रेक्टिस खालामनानै होगोन लोगोफोरनोबो सेयार खालामना हरदो बयबो फरायनानै सोलोंनानै रोंथोंसै लोगोफोराबो गोजोन्थों।